गिबियावनो जोंनि बासायगिरि बिफायसोरखौ हामलायदों। नैथियावहाय आंजों लोगो लानाय बे नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि अननायखौ आंनि गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनै आङो नोंथांमोननो गाहाम बाथ्रा लानानै फैदों इसोरनि जोहोलावफोरनि थाखाय जोंनि गोसोखौ जों माबोरै रिभाइभ खालामनो हायो बा जोङो सिगांनि बायदि जों माबोरै रेस्टर खालामफिननो हायो, जोंनि पापाव थानाय गोदोनाय बे जिबनखौ जों माबोरै इसोरनियाव नांथाबनानै जों गोदान महर लाहोफिननो हायो, बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो गाहाम बाथ्रा बुंनो सानदों। बेनिखायनो अननानै हानायमानि नोंथांमोना बेखौ नायजोबदो। आं नोंथांमोनजों बेबायदि लाइभ इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थाखाय आङो थामथिम जादोंमोनब्लाबो गोबां उसुबिदानि थाखाय आं हायाखिसै। आङो आंनि अडिअ'खौल' आं होसिगोन। बेनि उनाव उननि समफ्राव आं नोंथांमोनजों बेबायदि लाइभ भिडिअ नुजानो थाखाय इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थाखाय आङो थामथिम जागासिनो दं। बेनिखायनो बेखौ नुनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, नोंथांमोननि लोगोफोरनि शेयार खालामदो, लोगोसे आंखौ थुलुंगा होनो थाखाय लाइक खालामदो। बेखौनो आं मिजिंथिबाय। नोंथांमोना दा खोनासंनो हासिगोन। आं दिनै बारा गोबाव बाथ्रा बुंनो सानाखै। आं बेयाव फंनैसो खोथा बुंनो सानदों। आं गावखौनो भाग्यबान खाफाल गोनां होननानै साननानै लादों आरो नोंथांमोनखौबो सानदों आं दिनैनि बे समा नोंथांमोननि थाखायबो खाफाल गोनां होननानै नोंथांमोना सानना लानो हानांगोन। आं दिनैनि थिमखौ लादों जाहैबाय जोङो जोंनि जिबनखौहाय रेस्टर खालामनायनि सोमोन्दै आं लादों, रिभाइभ खालामनायनि। रेस्टर खालामनाय माने मा? जों सिगांनि बायदि खालामफिननाय, जों सिगांनि बायदि थांफिननाय, रिकभार खालामनाय जोंनि लाइफखौहाय बा जोंनि जिउआव जों माबोरै रिकभार खालामनांगौ बेखौ आं सोलोंगोन। बेनि थाखाय आं गुसुङै आर'ज खालामग्रोनि। जोंनि गोजौसिन थाराव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनख'थार बिफा इसोर, नोंनि हामबाय नों फोरबोफा। आं आसा खालामाखै नोंनि बाथ्रा बुंनो थाखाय बे मोजां समखौ होबाय। नोंनि बे सिंहासनाव नोंनि गोथार बिन्दोआव गसंनानै आं नोंनि बाथ्राखौ बुंनो समाय आं पापि फोरबोफा, अब्लाबो नोंखौ आंखौ सायख'बाय। बेनि थाखाय हामबाय आरो हामबाय। जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव आं नोंनि बाथ्रा बुंनो गसंबाय। आंनि खुगा सालाय मेलेमाव थानानै हेफाजाब खालामदो, दैदेनदो। जायफ्रानोखि खोनासंगोन बिथांमोनजों लोगोसे थादो आरो जाय आं बुंगोन बेजोंबो लोगोसे थादो। नोंनि गोथार जिउनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो दैदेनगिना आसा आरो बरसाजों गुसुं आर'ज बासेरा खृष्टफोर जिसुनिफ्राय आमेन। आं लादों माने रिभाइभ जोंनि जिबनावहाय जोंनि जिबनखौहाय जों माबोरै रेस्टर खालामनो हायो जों साननानै नायग्रोनो एसे। जोङो एन्ड्रइड मबाइल लायो नङा होमबा? एन्ड्रइड मबाइलाव मेम'रि थायो बा कम्पिउटार जायफ्रा सालायो बिथांमोना मिथियोना? मबाइलाव जुदि भाइरास हाबोबा मा जायो? हें जायो, फांसनलेस जायोना? जेब्ला बे भाइरासआ हाबो अब्ला जों मा खालामनांगौ जायो? मबाइला जुदि फांसन खामानि होआ जायोब्ला मा जायो? जोङो मेकानाव लाङोब्ला बेखौ मा मोनसे रेस्टर खालामना हरो, गोदान बेखौ खालामना हरो। मानोना मबाइला नुनायाव गोजाम जानो हागौ, नाथाय बेनि फांसनफ्रा गोदानाव जेरै फैयो नै बेबायदि मोनसे गोदान जायोना? बेनिखायनो जोंनि जिबनावबो दिनैहाय जों गोबांथार जोंनि जिबननि सैनांनायजों, जोंनि जिबननि पाप मावनायजों, जों गाज्रियाव थाबायनायजों जोंखौ भाइरास माने पापआ जोंखौ साग्लोबबाय। बेनिखायनो बे पापनिफ्राय गनायखौ जों माबोरै मोननो हागोन? जों माबोरै रिभाइभ खालामनो हागोन जोंनि जिबनाव? जों सिगांनि बायदि जों माबोरै खालामनो हागोन? जों ख्रिस्टियान जिबनाव सिगांनि बायदि माने मा? जों जेब्लानोखि इसोरखौ मोनबाय, जों जेब्लानोखि बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव जों गावखौनो गाव बाप्तिस्मा खालामबाय, बिनिफ्राय जों मा जाबाय? मोनसे इसोरनि मुङाव जों गोदान मोनसे जाबाय। जों सासे गोदान इसोरनि मोनसे गोदान सोरजि जानाय जाबाय। बेनिखायनो जोंनि जिबनाव दा गोबांथार जोंनि गाज्रि साननायफोरजों, जोंनि गाज्रि मावनायफोरजों, जोंनि लुबैनायफोरजों जों गोबांथार पाप मावबाय। माने जोंनियाव भाइरासआ हाबबाय। बेनिखायनो बे भाइरासखौ जों माबोरै सिगांनि बायदि जों रेस्टर खालामनो हागोन? नैबेयाव बाइबेलाव होनदों, आं फरायनि दै, गितफोर 90:9। फोरबो बिरगोनफोरनि इसोरा जोंखौ सिगांनि बायदि खालामफिननानै नोंनि मोखांखौ जोंनि सायाव जोंब्लाव होदो, अब्ला जोङो बासायजागोन नांदों। जों पापआव गोग्लैबाय। पापआव गोग्लैनायनि फिथाइया मा? जों थैखानांगोन। बेनिखायनो बे थैनायनिफ्राय गनो थाखाय मा होनना बुङो बेयाव गितफोरावहाय मा? फोरबो बिरगोनफोरनि इसोर जोंखौ सिगांनि बायदि खालामफिननानै नोंनि मोखांखौ जोंनि सायाव जोंब्लाव होदो होनना बुंदों। अब्ला जोङो बासायजागोन। जों माने पापआव थांनाय माने मा? जों मा थैबाय, थैनांसिगोन जोङो। बेनिखायनो मा होनना बुंदों? जोंखौ सिगांनि बायदि खालामफिनदो फोरबो। जों जोंनि गोसोजों जों गाबनांगोन, जोंनि गोसोजों जों गाबनांगोन। मा जोंनियाव माखौ सोना लानांगोन जोङो? पापनिफ्राय गनायनि राहा। जों मोनसे कम्पिउटार सालायोब्ला बेखौ एन्टिभाइरास जों होनो गोनां जायो। जों एन्ड्रइड मबाइल सालायोब्ला जों एन्टिभाइरास होनो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि जिबनावबो दिनै पापजों साग्लोबजाबायब्ला बेनिफ्राय बारग'नायनि राहाया मा? इसोरखौ गाबज्रिनायनि अनगा जों जेबो जों खालामनो हानाय नङाना? बेनिखायनो मा होनो? जोंनि जिउआवबो दिनैहाय जों रिभाइभ खालामनो गोनां। माने जों मा सिगांनि बायदि खालामफिननो गोनां जोंनि जिबनखौ। जों पापआव जिहेथु जों गोदोनानै दं। मानोना जों गोबांथार पाप मावबाय ना? जोङो साग्लोबजाबाय जों पापजों। अब्ला दा जोंनि बे जिबन पाप मावनाय जिबनखौ जों माबोरै सिगांनि बायदि खालामफिननो हागोन? जों माबोरै खालामगोन दा? ना? बाइबेला जोंखौ बुङो, गितफोरनि साम्स 19:7 बुंदों, जोंनिबो नायब्लानि ना? फोरबोनि रोदाया गुरग'नाय, बियो मानसिखौ गोख्रों खालामो। फोरबोनि फोरमायनाय गमामायै बियो
सादा मानसिखौ आखल होग्रा होनना बुंदों। फोरबोनि रदाया गुरगनाय माने पारफेक्ट। रदाय माने मा? फोरबोनि मा? द ल अफ द लर्ड इज पारफेक्ट होनना बुंदों। इसोरनि होनाय रदाया हुकुमफोरा मा? पारफेक्ट। जोंनिखौ मा खालामनो हायो होनना बुंदों? गुरगनाय। बियो मानसिखौ गोख्रों खालामो होनना बुंदों ना। कनभार्टिं दा सोल। जोङो मानसिखौ बियो जोंनि जिउखौ बियो गोख्रों खालामनो हायो ना जोंनि देहाखौबो गोख्रों खालामनो हायो, गासैखौबो गोख्रों खालामनो हायो। बेनिखायनो मा होनना बुंदों? फोरबोनि फोरमायनाया गमामायै बियो सादा मानसिखौ आखल गोनां खालामोनो, आखल होग्रानो। The testimony of the Lord is sure, making wise the simple. माने जों सरासनस्रा साधारन मानसिखौ बियो मा? गियानि खालामो होनना बुंदों। गियानि। जों मानि थाखाय पापाव थाङो? जों गियानि नङा। जों गियानि नङैनि थाखायसो जों पापाव थाङो। जों इसोरनि बाथ्राखौ मानिया, जों मिथिया, बेखायसो जों पापाव थाङो। बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौ जों फल' खालामग्रोनांगोन, इसोरखौ जों फल' खालामग्रोनांगोन। अब्लासो जोङो मा? गियानि जागोन। गियानि जायोब्लासो जों बैफोर पापफोरनिफ्राय जों गोजानाव थानो हागोन। जों जेब्ला इसोरनिफ्राय 10 कमान्डमेन्ट्सखौ जों मोनोना, एक्सुडास ओंखारलांनायाव जों नायब्लानो 2 बालाबनि 1निफ्राय जोङो 10थिसिम जों फरायबा नुगोन। आं बेखौ फराया, जों फार्स्टनिफ्राय जों मोनखादों, बेखौ आं बुंबायल' एसे नोंसोरो मा नायनो हागोन। आं सम गुसुंखाय आं थाब थाब बुंनो सानदों। बेनिखायनो जेब्ला जों बिनि रदाय आरो हुकुमाव थागोन, इसोरनि रदायाव बेनि हुकुमफोराव जों जेब्ला नांथाबना थागोन, अब्ला जोंखौ हेंथा होग्रा संसाराव रावबो थानो हानाय नङा। जुदि जोंखौ हेंथा होग्रा दंब्लाबो मा? बियो जोंखौ गाग्लोबग्रा दंब्लाबो जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा होनदों। जुदि कम्पिउटाराव नोंनियाव एन्टिभाइरास थायोब्ला, मबाइलाव जुदि एन्टिभाइरास थायोब्ला, हाजारखि नोङो भाइरास गोनां एप्सफोर इनस्टल खालाम, अब्लाबो नोंनि मबाइलखौ जेबो खालामनो हानाय नङा। बिनिखायनो जों जि जिउआव जुदि जों इसोरखौ सोनानै लाबायब्ला जोंखौ हेंथा होग्रा, जोंखौ पापाव खोख्लैग्रा रावबो थानाय नङा होनना बुंदों। जेबो उदायनाय नङा बे जोंनि सायाव। बेनिखायनो मा होनना बुंदों? जों संसाराव नायना मोनसे लामा गिदिर जानोब्ला मा खालामो जोङो? मा खालामो? फोरबोआ मा बुङो? लामाखौ खोयै खोयैसो राजा लामा खालामो। बेबायदि मोजां बाथ्रा बुंदों आइजाया चेप्टार 57आव इनि 14 आरो 15खौ जों नायब्ला नुयोना, बेयाव मा होनदों? एसेबां मोजां बाथ्रा लिरदों जोङो। नै आरो फोरबोआ बुङो, लामाखौ खोयै खोयै राजा लामा खालामदो होनना बुंदों। आन्थाय रायतफोरनि लामानिफ्राय सौदुर होग्रा मुरा मोनफ्रोमखौबो बोखारदो होनना बुंदों। लामाखौ खोयै खोयैसो राजा लामा खालामदो। बेनिफ्राय मा होनदों? आन्थाय रायतफोरनि लामानिफ्राय सौदुर होग्रा मुरा मोनफ्रोमखौबो बोखारदो होनना बुंदों। राजा लामा खालामनाय लोगो लोगो बे मा? सौदुर होग्रा बेयाव जेबो थानाय नङा। जों जुदि इसोरजों नांथाबना थायोब्ला जोंखौ सौदुर होग्रा जोंनाव जेबो थानाय नङा। बेनिखायनो मा होनना बुंदों? बेनिफ्राय 15 भार्सआव जों नायब्ला नुयोना, मानोना जाया महान आरो फोजौजानाय, जाया अरायबो सिंहासनाव जनानै थायो, जायनि नामा गोथार, बियो बेबायदि होनदों, आङो गोजौ आरो गोथार जायगायाव खामियो। इसोरा मा होनना बुङो? गावखौ गोजौ आरो गोथार जायगायाव खामियो। अब्लाबो आङो गोसो गेब्लेनाय आरो गुरै मन गोनांफोरजों खामिफायो होनना बुंदों। इसोरा गोजौआव थायोब्लाबो, बे गोथार जायगायाव थायोब्लाबो जोंनि गोसोआ जुदि गुरैब्ला, जोंनि गोसोआ लोरबांब्ला, बेयाव इसोरा जोंजों थाफायो होनना बुंदों। आङो गुरै मानसिफोरनि मनखौ फोजाखांगोन होनना बुंदों। जोंनि गुरै गोसोफोरखौ बियो मा? फोजाखांगोन। जोंनि गोसोआ जुदि संसारनि दुखु जारलाजों गाबनांदोंब्ला बेयो जोंखौ लोगोसे थाफागोन होनना बुंदों। जोंखौ जांख्रिखांहोगोन, जोंनि गोसोखौ गाबनायनिफ्राय बियो बोखांगोन, गोसो गेब्लेनायफोरनि गोसोखौ फोसाबफिनगोन। जों संसाराव थायोब्ला जों गोबां दुखु जारलाया जोंनि गोसोफोरखौ गेब्लेहोयो। अब्लाबो मा? इसोरजों जों जुदि थायोब्ला गोसो गेब्लेनायफोरनि गोसोखौ फोसाबफिनगोन होनना बुंदों इसोरा। बेनिखायनो जों दिनै इसोरजों थानो गोनां। आं लास्टाव मोनसेल' बाइबेल पद फरायबावनो सानदों। बेनि सिगां आं मोनसे खोथा बुंबावनि। अब्ला जों दिनै जोंनि बायग्लिनाय, जोंनि सैनांनाय आरो मेंनाय आरो पापजों बुख्लिजानाय गोसोखौ जों दिनै मानो इसोरनो जों गथायनो हाया जादों? बेनिखायनो जों दिनै इसोरनो गथायनि सिगांनि बायदि गोदान जिउ जों दानि ना। इसोरखौ जों जेब्लानिफ्राय मोनबाय, इसोरखौ जों जेब्ला मोनबाय, जों जेब्ला बाप्तिस्मा लाबाय, जों गोथारमोन। इसोरा जोंजों लोगोसे दंमोन। जोंनि गाबज्रिनायखौ इसोरा खोनासंदोंमोन। नाथाय जोङो इसोरनि बेरेखा जानायखाय जोंनि गाबज्रिनाया दिनैहाय इसोरनियाव खोनासंजाथाव जायाखिसै। जों पापावनो गब'नानै थानायखाय जोंनि गाबज्रिनायफ्रा खोनासंजानाय जायाखिसै। बेनिखायनो मा? जों गोदान जोनोम जाफिननो गोनां जागोन। जोंनि जिउखौ जों गोदान सारि जानायजों जों दैदेनलांनांगोन। बेनिखायनो मा होनना बुंदों? जों दा खालामनो गोनाङा मा जोबथियाव? बेनिखायनो इसोरनि सिगाङाव जों थानोसै ना। सैताननि जेङा गोगोमै जों गसंथानांगोन। अब्लासो सैताना नोंनिफ्राय खारगोन, नङा होमबा? जों जुदि इसोरखौ मोननानैबो जुदि जों पापावनो गब'नानै थायोब्ला, संसारनि लुबैनायावनो जों गब'नानै थायोब्ला, इसोरा जोंजों थानाय नङा। सैताना जोंनियाव बाहागो लागोन। गाज्रि खामानिफोराव बियो जोंखौ मा
हाबसननो होगोन जों जेब्ला इसोरजों बांसिन नांथाबो अब्ला सैताना जोंजों लोगोसे बांसिन सिथाबनानै थायो नों जुदि इसोरनिफ्राय गोजानाव थायोब्ला बे मानसिजों सैतानाबो थायानो अलरेडि सैताननिखा नालाय जोंजों थाया जों जेब्ला इसोरजों नांथाबना थागोन बे मानसिखौ बोख्लायनो थाखाय सैताना जेब्लायबो नाजायो बेनिखायनो जोंनि मावनांगौआ मा जेम्सनि चैप्टार 4 भार्स 7 निफ्राय 10 सिम जों फरायबा नुयो आं फरायनि जाकब 4 बालाब 7 निफ्राय 10 सिरिसिम आं फरायनि बेयाव बुंदों मा बेनिखायनो इसोरनि सिङाव था सैताननि जेङा गोगोमै गसं अब्लानो सैताना नोंनिफ्राय खारलांगोन जोंनियाव सैताना थानायखायसो जों दिनै पापाव गब'ना थायो जोंनियाव सैताना थानायखायसो जों गाज्रि खामानि मावनो हायो जों गाज्रि बाथ्रा बुंनो हायो जों सोरखौबा रायखुमानो हायो बेनिखायनो जोङो इसोरनि सिङाव थानि ना सैताननि जेङा जों गोगोमै गसंथानो हानांगोन गसंथानोसै बेनिखायनो अब्लानो सैताना जोंनिफ्राय खारगोन जों जुदि इसोरजों थाबाय थायोब्लानो जों इसोरनियाव नांथाबना थायोब्लानो जों मोजां खामानियावल' जों जुदि बाहागो लाबाय थायोब्लानो सैताना अट'मेटिकेलि जोंनिफ्राय खारगोन बेनिफ्राय मा होनो 9 सिरियावहाय नों इसोरनि खाथियाव फैब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन नामदों जों जुदि इसोरनि खाथियाव थाङाब्ला इसोरा जोंजों थानाय नङा इसोरा जोंखौ लिंहरखायो जों जुदि इसोरनियाव जों गजबनानै थाहैनो रोङाब्ला इसोरनि गांखङाव जोङो थाहैनो रोङाब्ला इसोरालाय जोंखौ बोरै बजबना लागोन नङा होमबा जों जुदि पापावनो थायोब्ला बेनिखायनो मा होनना बुंदों ओ पापीफोर नोंसोरो आखाइफोरखौ सुस्रादो जोंनि पाप मावनायफोरखौ मा जोंखौ सुस्रादो होनदों बेनिफ्राय मा होनदों ओ दिन्थिफ्लाग्राफोर नोंसोरो गाव गावनि गोसोफोरखौ गोजों खालामदो होनना बुंदों जोंनि आखाइजों जोंनि नुनायाव मानसिफोरनि नुनायाव जों मोजां खामानि मावो नाथाय मा इसोरनि नुनायाव जों बेजोंनो गोबांथार पाप मावो बेनिफ्राय मा होनबावदों ओ दिन्थिफ्लाग्राफोर जों थानाय समाव जों मोजां रायलायो नाथाय जोंनि साननाय गोसोफ्रा माबायदि जों बेखौ जों बिजिरनानै नायनो बेनिखायनो मा होनदों नोंसोर गाव गावनि गोसोफोरखौ गोजों खालामदो आंनि गोसोआव जुदि गेन्दाब्ला गुबुंले गोसो आंनियाव गाज्रि साननाय दंब्ला जों बेखौ गारनो नांगोन बेनिफ्राय बिखा खामनानै गाबदो मिनिनायखौ नागारनानै गाबदो होनना बुंदों आरो रंजायालाबानो दुखु खालामदो फोरबोनि सिङाव गावखौ फुदै बियो नोंसोरखौ फोजौगोन होनना बुंदों जों दिनै संसाराव गोजौ जानो लुबैयो गोरों जानो लुबैयो नाथाय इसोरनियाव जोङो उन्दै जानो होदों जोंखौ इसोरनि नुनायाव जों उन्दै जानो हानांगोन इसोरनियाव जोङो सिङाव गंनानै जों थानो हानांगोन अब्लासो जोंखौ इसोरा फोजौगोन होनना बुंदों ना बेनिखायनो मा होनना बुंदों बिखा खामनानै गाबदो आं दिनैहाय पापाव दं बेनिखायनो आंनि गाबनांगौआ इसोरनियाव आंनि बिखा खामनानै गाबनो गोनां जानानै दं ना जोंखौ बेबायदि बुंनाय नङामोन जेब्ला जों पापाव थायामोन अब्ला जोंखौ बेबायदि गाबनो होनाय नङामोन बेनिखायनो जों दिनै पापाव थानायखाय बिखा खामनानै गाबदो होनना बुंदों बिखा खामनानै गाबदो मिनिनायखौ गारनानै गाबदो होनना बुंदों जों पापाव थानायखाय जोङो रंजायो ना संसारनि नांगौफोरखौ मोननायखाय जोङो रंजायो खुसि जायो नाथाय बेखौ गारनानै संसारनि मोननायखौ संसारनि रंजानायखौ गारनानै जोंखौ दुखु खालामनो होदो जोंदि पाप मावा बेखौ जोङो स्वीकार खालामनांगोन ना फोरबोनि सिङाव गावखौ फुदैदो जों गुन्दै जादो ना बेनो नोंसोरखौ फोजोंगोन होनना बुंदों फोजोंगोन अब्ला जोंनि जिबनाव पापजों बुंफबनाय बे जिबना रिभाइभ जागोन ना जों सिगांनि बायदि गोदान जानोसै जोङो बेनिखायनो इसोरा जोंखौ जि फोरोंबाय जों बेखौ जों सोलोंनि जों लानि दिनैनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों इसोरा थारैनो जों साफ्रोमखौबो बोर होबाय आं आसा खालामदों नोंसोरबो बोर मोनबाय आंबो लोगोसे बोर मोनबाय थारैनो इसोरखौ बेनि थाखाय हामबाय होनदों जोबनायाव आं गुसुङै आरज खालामबावनि जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरनि गोथां आरो गोथार अंखथार बिफायसो नोंबो दानि बे समाव हामबाय होनबावदों जि हाबाफारि दंमोन फोरबाफा नों बिफाया फुंनिफ्राय लानानै दासिमहालागै जोंखौ मोजाङै दैदेनबाय आरो गासै हाबाफारियाव नों बिफाया मोजाङै जाफुंहोबाय आरो जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आं जिखिनि बाथ्राफोर नोंनि जानानै बुंबाय फोरबाफा गासैयावबो नोंनि आशीर्बाद जोंजों लोगोसे थाबाय आं होननानै फोथायदों बेनि गेजेरजों जों गोबां बोर मोनबाय बिदि आसा आरो भरसा खालामदों फोरबाफा बिनि लाइमोनफोरखौ नोंफोरा गथायदों जेब्लायबो नोंनि फारसे गोसो जानानै बिसोरो दावगालांनो हायो बिसोरनि फरायनायाव बिसोरनि मावनाय दांनायाव बिसोरनि गासै थांखिफोराव नोंनिफ्राय थाना हेफाजाब खालामदों जायफ्रानोखि बेयावहाय दिनैहाय नोंखौ सिबिनायाव बाहागो लानो हाबाय ओमफ्राय नोंनि जोबनो गैया आशीर्बादखौ होदो दानि बे समाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम्मानिखौ नोंफोरनाव गथायनानै गुसुं आरज सासे बासारा खिजौ जि सिबिबाय आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो आंनि बे गाहाम रादाबखौ मोजां मोनदों लोगोसे गासिबो बोर मोनदों आशीर्बाद मोनदों होनना आं मिजिंथिबाय उननि समफोराव बेबायदिनो आरोबाव आं इसोरनि गाहाम रादाब लाबोबावगोन अननानै बेनिखायनो आंजों लोगोसे थाफाबाय थादो आंनि चेनेलखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोरनो बेबायदि मिथिहोदो जाहाथे इसोरनि आशीर्बादा नोंजों लोगोसे नोंथांनि न'खराव आरो बयनावबो थायो बेखौनो मिजिंथिनाय थाबाय गोजोनथोंसै।